x स्क्वायर माइनस 3x प्लस 2 इज इक्वल टू 0 नि मा खालामगोन दहायनि बायदि नैबे x स्क्वायर जों नैबे 2 जों सानजाबा twice x स्क्वायर twice x स्क्वायर नि थाबाय 2 बिनि दिनि गिदिरा 2 आरो 1 2 आ देरसिनखाय गोजौआव 1 आ उन्दैखाय गाहायाव दाजाबना होबा 3 जायो निया गेजेरनि थाबायदेरखौ मोनो बे 3 खौ बाद होनानै मा खालामनांगोन नैबे 2 जों c जोंखौ मा खालामनांगोन दाजाबनांगोन आरो 2 जों c जों माने 2 जों c जों दाजाबबाय आरो x प्लस 2 इज इक्वल टू 0 2 जों c जों दाजाबबासो 3 मोनो 2 दानखौ c होबालाय बोरै 3 मोननांगौ जाखो होना लाबाय दाना x स्क्वायर फैबाय माइनास प्लास माइनास x नि सानजाबा 2x माइनास प्लास माइनास x नि सानजाबा 1x प्लस 2 इज इक्वल टू 0 बे मोननिफ्राय मा कमन लाबाय x माइनास 2 बे मोननिफ्राय जेबो कमन लायाबाबो माने लानो हायाबाबो c हायो x बे माइनास दंबायबो माइनास बाय 2 दंबायबो 2 इज इक्वल टू 0 x माइनास 2 नि x माइनास 2 इथिं थाबोबाय x माइनास 1 इज इक्वल टू 0 x माइनास 2 जों x माइनास 1 जों सानजाबा 0 जाहैबाय x माइनास 2 इज इक्वल टू 0 एबा x माइनास 1 इज इक्वल टू 0 माइनास 2 इथिंबा प्लास 2 माइनास 1 इथिंबा प्लास 1 ओंखायनो दिहुननो गोनां रोदाफोरा 2 आरो माइनास 1 मा 2 आरो 1 बेनो दा It is 10 p.m. right now. The night class is going on. 9 6x square. बे 6x square जों नैबे 1 जों सानजाबा जाहैगोन 6x square. 6x square नि 6 खौ दिनगिरि बिदो 2 आरो 3. 3 आ गोजौनिया गाहायाव. दाजाबना होबा मा जाहैगोन? हो? 2 जों 3 जों दाजाबा 5 जायो. मामोन जागोन 3 दाजाब 2 whole x plus 1 equal to 0. 6x square minus plus minus x in 3 सानजाबा 3x minus plus minus x in 2 सानजाबा 2x plus 1 is equal to 0. 6x square minus 3x निफ्राय मा खालामदो बे 6 नुबानो 6 खौ कमन लानांगौ बेथ' नङाना बे 6 नुदों 6 आनो कमन फैजोबथारगोन बे नङा बिनिखौ लानानै बिनिफ्रायबो लानो हानांगोन बेखौबो नायनांगोन बेथ' 3 सो दङ 2 निफ्राय 3 दिहुननो हायो x आ बै जौगानाय दं बाय x आ जौगासिनो दं x बिनि मथेसो जागोन खमसिननि मथेयासो कमन लाजायो हाइसनि मथे लाबा जानाय नङा बिनिफ्राय लाबोनो हायाबा बोरै जानो कमन लानायाथ' बिदि नङाना 6 निफ्राय 3 दिहुनबा 2 सानजाफिनबा जाहाथे 6 मोनो x आ जौगानायमोन जौगासे कमन लायोबा x 3 आबो ओंखारबाय x आबो ओंखारबाय जेबो गैला माने से थायो बेयाव से होबासो सानजाफिनबाय बेखौ मोनगोन 3x जों 2x नि सानजाबा 6x स्क्वायर प्लास माइनास माइनास 3x नि 6 सानजाबा 3x जायो बे मोननिफ्राय जेबो कमन जाया होमबाबो से कमन लानो हायो 2x नैखौ नाय लिरजायो माइनास माइनास 1 1 0 बेखौ सानजाबा बेखौ मोननांगोन माइनास प्लास माइनास 2x नि सिगाङाव प्लासखौ मोननानै दं थारमाने माइनास प्लास माइनास 1 जों 2x सानजाबा 2x माइनास माइनास सानजाबा प्लास 1 जों सानजाबा 1 2x minus 1 2x minus 1 2x minus 1 थाबोनाया मा थाबोखो थ्राइस होनना बुङो 3x होनना बुङो बेखौ थ्राइस x minus 1 एसे सेस्था लाना 2x minus 1 जों थ्राइस x minus 1 जों सानजाबा 0 जायोबा 2x minus 1 is equal to 0 एबा थ्राइस x minus 1 is equal to 0 2x आ बाय थाहैबाय माइनास 1 आथिं थांबा प्लास 1 x आ बाय थाहैबाय 1 आ बाय थाहैबाय 2 आ बाय फैबाय
एबा ट्राइ 6 माइनास 1 आरो फैबा प्लास 1 प्रेक्टिस खालामबाय था होमबासो जागोन रुम सिङाव ओरैनो सियाराव लावदुम दुम जिरायना थाबालाय बबाव जानो आखाइयाव फावथेन थानांगोन बहि कलम थानांगोन प्रेक्टिस खालामबाय थानांगोन जालांगोन होनबासो